नंगौ जोंहा बर'नि सोमावसारनायाथ' दानिया नङा गोदोनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला पिटिसिनिफ्राय आराम्भ खालामनानैबो सोलिबोगासिनो दं आरो बेवहाय बिनि गेजेरजोंनो बर'फ्रा जे एखेबारे माबा मोनसे मोनथाराखै बेबो नङा पिटिसिनि दिनावबो माबा मोनसेबाबो मोनबोदों पलिटिकेलि आरो बै समनि भलन्टियार फर्स बिसोरबो जिथु जांख्रिथाय लाबोदोंमोन बिथांमोननि नाजानायावबो बिएसि हिसाबै एकर्ड जाबाय बेजोंबो जोंहा बर' हारिया जौगानायाव एसेबाबो जोङो थुलुंगा मोनदों बिनि उनाव जोंहा हाग्रामा बिथांमोननि लिड लानायाव बिएलटि हिसाबै जिथु हाथियार सोमावसारनाय लाबोदोंमोन बिथांमोनहाबो सुक्ति खालामनायनि गेजेरजों बिटिएडि मोनबाय बेफोर जाबाय गासैबो बर'फोरनि दावगालांनायनि मोनफा मोनफा खुन्था दिनै एबसुआबो बिगासिनो दं एनडिएफबिआबोथ' हार्बभौमत्व बिनायनि उनाव गथै खोथाखौ बाथ्राफोरखौ सालिजारिनायनानै बिसोरो सेपारेट स्टेटनि खोथायावनो सौफैबाय अट'मेटिक सेपारेट स्टेटआ दिनै नङा गाबोन नङा समफोर नेक्स्ट जेनेरेसना बेखौ क्रियेट खालामखागोनखा बे सैथो बेखौ रावबो हमथाना लाखिनो हाया जोंनि बे सोमावसारनायनि स्पिडआ दाबो सेंग्राफोरनाव बेखौ दाबो दङ आरो हाहैगोन दिनै आबसु बा एनडिएफबिआ जिथु बिटिआर जिथु सुक्ति खालामदों बिनि गेजेरजोंबो जोंहा जथेस्थ' मोनसे बर' हारिखौ जौगाहोबोनायाव मोनसे बिराद मोनसे खुन्था जागोन जिथु सुक्ति एकर्ड खालामदों बे एकर्डआव जिबिलाक दफाखौ लिरदों बे गुथै दफाखौ जुदि माने सुक्ति एकर्ड मथे जुदि जों बेखौ जाफुंहोनो हायोब्ला जोंनि माबाया भबिष्यत बर'लेण्ड मोननाया मोनसे नर्म्स जाहैगोन आं दहायनो बुंखादों आङो प्रत्येक बुस्थुखौ पार्टिकुलारलि आं बुंनो थांजोबा जे दा बुंदों जे 40 जायगायाव 60 जागोन आरो बिनिफ्राय फाइनेन्स क्षमताखौ होनाय जागोन आरो ओमफ्राय बिधायनि समस्थिखौबो आरो बारायबावनायनि बाथ्रा बुंबावदों आरो बिनिफ्राय लकेल जिथु डिसि एसपिफ्रा एपइन्टमेन्ट होनायाव प्रशासनिक दिगाव बिटिआरखौ जायफोर सालायगोन बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजोंसो बेवहाय डिसि बा एसपिफोरखौ लाबोनाय जागोन बेबादि बुंनाय जादों ओमफ्राय जोंनि बे बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो मोनसे अट'नमास बादि काउन्सिल बादि मोनसे दाना होगोन बे खोथाखौबो बुंनाय जादों आरो बेफोर जुदि गासैबो जाजोबोबा फुलफिल जायोब्ला अब्ला बे एकर्डआबो बहुत मोजां खिन्थु एकर्डल' जानानैथ' जाया बेथ' कार्यकरिबो जानांगोन बे हिसाबै आङो आसा खालामो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बेलायाव बे आंनि बेक्तिगत साननायसो बाथ्रा जे बिथां हाग्रामा महिलारिया बर्थमान 17 बोसोर सामलायबाय फ्राय 18 बोसोरानो जाहैबाय सामलायनायनि गेजेरजों जिखिनि डेभेलप जादों जायाखै बेखौ बयबो नुजोबदों बेखौ आं बुङाबाबो जायो नाथाय आं सिं आं मोनसे खोथाखौ लुगैदोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे आरो आदर्शखौ देखायबावोब्ला आरो बिराद मोजां आरो मोनबावगौमोन आं हयथ' आरो रायजोफ्राबो मोजां मोनगौमोन बेखौ जे दे आङो 18 बोसोर सामलायबाय जेथिया दा गोदान सेंग्राफोर फैदों आं एसे जिरायनानै बिटिआर सुक्तिखारि बे बिथांमोनखौ दा माने बिटिआरखौ सामलायनो थाखाय बै सेंग्राफोरखौ जुदि हगारनानै होनायमोनब्ला आं बिराद मोजां मोनबावगौमोन बिथां महिलारिया आं गार्जेन्स हिसाबै बेकग्राउन्डआव थागोन बिनिफ्राय पलिटिकेलि आं नांफागोन नाथाय गोदान सेंग्राफ्रा सामलायथों बे बिटिआरखौ बेखौ साननाय बिथांनाव फैनायमोनब्ला आंहा साबसिन मोनबावगोन बिथांखौ बिथांमोनहा दा एकर्ड खालामबाय जेथिया दाखौ पलिटिकेलि मुभ खालामनांसिगोन
पलिटिकेलि बेखौ मुभ खालामनांसिगोन दाथ' जिरायनानै थानाय नंला जितुके डेम'क्रेसि लाइनाव फैबाय जेथिया बेखौ पलिटिकेलि मुभ खालामनानैसो जोङो अब्लासो जों बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो हाहैगोन आरो मुभ खालामाब्ला आरो जों एसे बेखौ ओरैनो इन्डिया गभर्नमेन्टजों खालामना होगोन बे सम्भब नङा जितुके बे एकर्डआ सोरबा आबसु बा एनडिबि खालामनाय बिसोरल' खालामनांगौ बे खोथा नङा बे समस्त बर' हारिनि मोनसे एकर्ड जि खालामना लाबोदों मोजाङानो खालामना लाबोदों आरो जोंनि गेजेराव जिथु गाज्रि मोनसे बारहावा दंमोन अस्ट्रनि जि मोनसे आन्दलन सोलिबाय थादोंमोन बेफोर गैया जादों बहुद मोजां जादों बेफोरो आरो आं आसा खालामो जे दा बर्थमान जिथु एकर्ड खालामना लाबोनाय बेखौ माने पार्टिखौ नायालासेनो बर' हारिनि सार्थनि थाखाय बा बे बिटिआरनि गेजेराव थानाय सुबुं हारिनि सार्थनि थाखाय सावथालानो जाथों नेपालानो जाथों हारसायानो जाथों बर'आनो जाथों जियानो जाथों गथै बे जों बिटिआरनि नागरिक बे नागरिकफोरखौबो जों लाफानानै ज'हैनो जिखुनु जनगोष्ठीखौ लाफानानै जोङो बे एकर्डखौ साक्सेस खालामनो थाखाय गथै बिखेखकै जों बर'फ्रा बांसिन भुमिका लानांगोन बेखौ ओमफ्राय बिथांमोनखौबो जों बिदिनो हेफाजाब लाफानांगोन अब्लासो जोङो बे बिटिआरनि गेजेराव जोङो बयबो जनगोष्ठी ज' जानानै जों मोनसे मोजां मोनसे रायजो जोङो खुंनो हाहैगोन आं आसा खालामो